जतनो लामसगो आनी ब्लग तिनी नानी भिडियो अंखा बार्मी कम्पोस्ट खाइमानी फार्स्ट आं बाकेट हुल खाइनानै तामनि हिमबा तुई कसरना बागै हिंके अबावको तीनता खाइगा ताकति कैसा खाइनाय हाइकेसि बतुई कसर केसि बिसिंगो सगे आंना नेहानि बागैने नाइदि केनसे बासि खाइ दंगो का कमप्लीट अंखा खाइबायगा ताबो हिंकेयावरो हा दावैनानै फार्स्ट हा किसा बेसि बांगरिया अजनखिन रैनानै हिंके हानि जे यारं रक दंमोन बुफां यारं रक जाब्रा यारं रक दंमोन न खिबैनानै आबानि यागुलो हिंके जाब्रा ब्लाइ रनाय जेखुनु ब्लाइ फानदै मानो तामनि हिमबा सग्रना बागैसि हिन बागै के हा साका वबना साका तो रावैनि रुबाय रनाय रुबायखा अबनि यागुलो हिंके आं रनाय तेबो हा अब अजनखिन रैनानै हारुबायखा ताबो हिंके उपजयां नारकमानि कुरुक रक्सामानि इको नाइदि कुरुक बखंमानके आं खिबैनानै हिंके उजे वासित मानि आबनो हिंके रनाय आबो हिंके हा सग्रनाय पियास बुकु रक दंगो गते हा रनाय आबनि यागुलो रनाय तक्तुई बलखं अब गोरा खाइना जागां तक्तुई बलखं के मोस्ट इम्पोर्टेंट अरनि बागै ताम हिनबा अब जे जागाव फानो मारवो आं जे भिडियो रग नायनाय मानिता के आम पलतेबो हा रैनानै केतेबो ब्लाइ रैनानै जाब्रा ब्लाइ के ताबं गावतेबो नारकमानि 2-3 दिन के जामुं जाक थार कुरुक रक जतन तंगोर इनका फार्स्ट आंको प्लास्टिक रक तिसाबायनानै अब तंखे आं यांना हिनबा तिसाबायनानै खान्दा कसक रक बहंका तेबो तंगोर बांमान नारक जागां बाल्टी कतर बला हमके और सागनानि बागै साग और को बांगमानो के रुइमान को हन बागै अब रुइ रसिनाय बहंके मका बिस्तुं रक अपना जत यर्सन बाय नाग्राना गबंके गुन्दाक बां माइरं चगैनि जे तंग्रकमानि आबना रवो गतेबो हारै रनाय साकाबो अजनखे रैनानै तेबो जा सिनै रनाय चाप जानादै बिसिंगो हेकेसि बिसिंगो सगैने जत हा कसम कसम फार्टिलाइजार फाइनानि गबंके जाब्राया अबंके बुफां ब्लाइ अब गथुई कबर बायसिनाय आगा ताबंगा तुई रसिनाय आबनो सग्रना बागै गासौ रोमानि बेंगिया कोताय बुरै रनाय बिसिंगो कसम या हिन बागै गे बाति बायते बुरै रखां अबनि यागुलो हंका खबले रनाय बनो क 1 month नि बागै हिंके 1 month नि परे आं दंगते फुनोगानो अमो बाहायंखा हिंके तिनिन भिडियो आनि असुंगनां सिनाय हिंके आनि भिडियो न पहिला सिमि पाइथक जरा नाय तंमा बागै रक्जा तंगन बेले के हामबाय।